खुलुमबाय बयखौबो इउपिपिएल हानजानि एमसिएलए दिलीप कुमार बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों जै बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा मोनसेबो सैथो नङा गासैबो नंखाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव रोखा फोरमायनानै होदों एमसिएलए दिलीप कुमार बर'खौ हमहैग्रा सुबुंफोरा। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौनो नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दिनैनि प्रेस मिट लानायनि जाहोनानो जादों मानो होनबा जों दहायसो कालिन्दुवार एमसिएलए दिलीप कुमार बर' नामा बिथाङा जोंनि सायाव माखासे इलिगेल लाबोदों। बे इलिगेल लाबोनायनि जाहोनावनो जोङो बुंदों बिथाङा मा इलिगेल होदों जोंखौ मिथिया। जोङो फैसा बिनाय मा बिनाय खोथा बुंदों, नाथाय जोंथ' फैसा बियाखै, रावनावबो डिमान्ड खालामाखै, रावखौबो जों माबा खालामाखै। जोङो जायगानि जों थागिबि हिसाबै बिथाङा बेयाव हग्राजुलि एरियायाव माखासे लबार बागान दं, गय बागान दं, बिथाङा फैनानै गारलाबासिनो फैयो। मा जाहोनाव लायाबासिनो फैयो बेखौ मिथिया, नाथाय जों मिथिनो मोनदों बिथाङा बेयाव फैफ्लानानै माखासे हिनजावसा उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै थांनानै फैसानि थाखा लब देखायनानै बिथाङा अबावबा शिलं अबावबा मा होनो फालुफुं अबावबा हटेलाव थानाय जोङो मिथिनो मोनबाय थादों। बेखौ लानो जों जायगानि थागिबिफ्रा जों लोगोफोरा जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बिथांखौ सानसे सम जों संदाननांगौ होननानै जों साननानै लानानै ओंखायनो सानसेखालि बे फैमारबायबो, फैनानै जों लोगो मोनबाय बिथांखौ, जों नुबाय बिथाङा लबार बागानाव फैनानै दसे थानानै ओरै ओंखारलांनाय समाव जोङो बिथांखौ जोङो सन दाननो होननानै जोङो बिथांखौ सन दानलांबाय। दानलाङै बिथांखौ जोङो थाङै थांनानै राङापारा खन्द गेजेर खाथियाव सानै सिख्ला बि थिखांबाय। बे सानै सिख्ला थिखांनायखौ लानानै डाइरेक्ट बियो फालुफुं एरियाथिं थांदों। ओमफ्राय जों खिथु थाङै थांनानै बिथांखौ जों नायहैनानै बिथाङा रुमाव दोनहैबाय। रुमाव दोनहैनानै जोङो रुमखौ जोङो नायनानै फैबाय। दसे उनाव जोङो बिखौ बेबस्था लागोन साननानै जोङो सारिदुवारनि प्रकाशननि सायाव जोङो खोन्थाफैबाय। खोन्थानानै जोङो सारिदुवारनि प्रकाशनाबो जोंजोंनो थांफानानै बिथांखौ जोङो एरेस्ट खालामनानै हमहैबाय। हमनानै जों लाना फैबाय। लाना फैनानै सारिदुवारनि प्रकाशननि सायाव जोङो होनानै फैनानै जोङो न' फारसे जोङो फैबाय। बिदि आरो ओमफ्राय जों दा बिथाङा बुंदों जोङो माबा माबि देखायनानै गावखौ गावनो नागिरदों, मा होदों, लं थं गावखौ खुहोदों। जोंनाव फुटेज दङ। फुटेजआ माने जों होनांगौबा जों होगोन। रुमाव बिथाङा रुमाव लानानै सिख्लाजों उन्दुनाय फुटेज गासिबो दङ। आरो बिथाङा ड्राइभार ना फियो बे मिथिया। सानै सिख्ला गाव सासे लादों, दिलीपआ सासे लादों। बिथाङा बे सानै गेजेराव बिसोर सानै गेजेराव सासे लादों। बिथां बे फियोना ड्राइभार जों बेखौ मिथिया। बिथांनिबो फुटेज दङ जोंनाव। जों होनो गोसोबा जोङो होनो हायो, नाथाय जों होआखै। बिथाङा बोरै भाइरेल जालांदों, बोरै हरदों, जोंथ' बिदि जोङो सोरबा जोङो बर'नि फिसा हिसाबै जोङो भाइरेल देखायनो होननानै जों खोन्थायाखै, जों हराखैमोन। गाव सोरजों भाइरेल होजाखो जों बेखौ मिथिया। जोङो प्रकाशननि सायाव जों होबोबाय, जोङो न' फारसे जों आवगायबोबाय। बिनि उनाव जों खबर लायासै। बिथाङा बुंदों जे बाटासपुरनिफ्राय बिथांखौ दैखांनाय जादों होननानै, दा बे नंगौना नङा? बेथ' नङा। जोङो बिथाङा बाटासियाव फैदों जोङो नुदों। जोङो बेखौ लामा ससेयावसो नुदों। जों बे मा होनो गराखरथायावसो जों नुदों जेथिया जोङो टाउनाव दंमोन। होमबा बिथांखौ जों नुनाय लोगो बिथांखौ जोङो फिसा खालामबाय। बिथाङा नंमारगौ नामा, बिदि सिख्ला लाना थांमारो नामा, नायनि जोङो दिनै सानसे बेखौ एसे फिसा खालामनि होननानै जोङो फिसा खालामनानै उनाव जोङो बै राङापारानि बे खाथियाव माने जों बिथांमोनखौ सिख्ला थिखांनाय नुबाय। नुनाय लोगो जों बिसोरखौ जोङो फिसा खालामनानै थांनाय जादों आरो फालुफुंसिम। ओमफ्राय जों हमनानै जोङो प्रकाशननि सायाव जों गथायनानै जों फैदों। बिथाङा रां दाबिनायनि बाथ्रा बुंदों, बेथ' जोंथ' रावनावबो जों रां दाबियाखै। रां दाबिनांगौ गोनां गैयानो। आरो जों बिथाङा गाज्रि खामानि मावनाय हिसाबैसो जोंहा राइट दङ हमनो। मानो होनबा दिनै बिथां बायदियानो सासे उन्दै हिनजावसाफोरखौ लानानै जिनाहारि खालामनो सानोबा माबा मोनसे नामल' गाज्रि खामानि मावबाय थायोब्ला गुबुनखौ बोरै फोसाबनो, बेखौ लानानै जोङो बिथांखौ जों हमनाय जादों। लानानै जों हमनाय जादों आरो बिथाङा मोनसे बेबायदि फोरमानजों लोगोसे बेबायदि फोरमायगासिनो दं जे नोंथांमोनहा बिथांनिफ्राय बेबायदि फैसा डिमान्ड खालामदों। दायो बेसेबां सैथो? आदसा, डिमान्ड खालामनायाथ' नङा बेयो। मानो होनबा जों प्रकाशननि मानसियानो दंखायो। मानो होनबा बिथाङा जों प्रकाशननिया जोंजोंनो लोगोआव दंखायो दै। बिथाङा जोंनो 3 लाख थाखा फैसा होदों, बे सैथो। नाथाय बे हिनजावसाफोरनि लाइफनि थाखाय जोङो बिनानै लाखिदों बिथांनिफ्राय 3 लाख थाखा। मानो होनब्ला बिथांमोननाव केस फैसा गैया।
बिथांमोना आंनाव गुगल पे आवसो फैसा दं होननानै बिथांमोना जोंनाव कियर कार्ड बिदों जोंथ' जाम्बा नङा जों गाज्रि मावोब्लाथ' जोंनि कियर कार्ड जों होआ ना मानो होनब्ला जों कियर कार्डखौ जोंनि लोगोनिफ्रायनो होनानै बिथांमोननि हिनजावसाफोरनि थाखाय फैसाखौ जों 3 लाख थाखा फैसा जोङो बिथाङा होलांनायखाय जों लाखिदों बेनो आरो नाथाय जोङो गाज्रि खामानि जों मावाखै मानो होनबा जों फैसाबो बियाखै फैसाबो दिबन खालामाखै बिथांनाव जों फैसाबो जेबो माबा खालामाखै नाथाय मोनसेल' खोथा बियो फैसाखौ होलांदों कियर कार्डआव थिगानो हिनजावफोरनि लाइफनि थाखाय गावसोरो गाज्रि खामानि मावनायनि फिथाइखौसो हिनजावसाफोरनो थाखाय बे 3 लाख थाखाखौ होलांदों बे रांखौ जोङो हिनजावसाफोरनो जों हरजोब्बाय नाथाय हिनजावसाफोरनिफ्राय प्रुफ नांगौबा हिनजावसाफोरखौबो जोङो लाबोनानै बे फैसा प्रुफखौ जों देखायनो हायो बेनो आरो जे बिथाङा बुंबावदों नोंथांमोना बिथांनाव थानाय 10 लाख फैसाखौ नोंथांमोना सेख'ना लादों होननानै दा बेनो बेथ' एथ' नंखाया मानो होनबा बिथांनाव फैसा जों दंना गैया जों चेकबो खालामाखै चेकआपबो खालामाखै बिथांनाव जोङो फैसा 3 लाख थाखाखौ जोंनो होदों मादों बा जों बिथांनिफ्राय सेख'ना लादों होननानै इलिगेल बे खोथाखौ बुंदों बिथाङा नाथाय जोङो सोरनो होदों बिथाङा प्रुफ देखायदों जोंनो नाथाय जोंनो बियो केस फैसा जोंनो थाइसेबो होआखै बिथाङा जों जि बुंदों अनलाइनाव जि होदों बेनो जोंना बेनिफ्राय बिथाङा जोंनो थाइसेबो थाखा होआखै जे आरो बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों बिथाङा गावबुराजों नोंथांमोना बिथांखौ गावबुराजों खुगायाव सुथाबदों होननानै नंगौना नङा जोंनावथ' बिदि गावबुरा गैया गावबुरा दङ माने जोंजोंनो प्रकागना दंखायो प्रकागनाव दङ प्रकागनाथ' बे सासे प्रकागनाथ' गावनि गावबुराखौथ' लाखागोन नङा होमबा बिथाङा लादों नाथाय बिथांखौ गोदोनायाव थुदों खुगायाव थुदों बे एखे नंखाया नंथ्रागारा आरो बिथाङा जोंखौ मानो इलिगेल बिदि फानसावबाय थादों जोंथ' बिदिखौ आरो जुदि बिथांखौ जोङो प्रुफआ नांथारगौब्ला बिथांनि अल प्रुफखौ नांजोबोबा जोङो रुमाव थानाय माने गासै जों भिडिअ फुटेजखौ जों होनो दंबावो जों हाबावो दा नाथाय जोङो बिदिखौ जों सानाखै बिथाङा जोंनि सायाव जि एलिगेसन लाबोदों बिथाङा जोंनि बे माखासे दाय जाबसिननायफोरखौ बिथाङा बोखांना लानांगौ इमिडियेटलि जों बेखौ जों सानो बिथांनि थाखाय जोङो बिथांखौ जों गुरैयै जों जमा जोङो जायगानि थागिबि हिसाबै जों बिथांखौ खावलायो खुलुमबाय